लोगोफोर आंनि खान्थाल आरो सुजिनि लारु हेलौ लोगोफोर खुलुमबाय आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायनानै लाबाय आरोना फिसाजोआ डिस्टार्ब खालामगासिनो र' मा फालिनांगोन ओमफ्राय आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय आरोना ओमफ्राय आथिखालाव नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ जोंबो दासान्दि मोजाङैनो दङ आरोना फोथार गेजेराव दंफैयो बेरायनो फैदो बिराद गरम आरो बोथोरा ओमफ्राय दसे बेरायबाय ओमफ्राय बेरायनो फैबाय ओमफ्राय बेहायनो आङो भिडिअ बानायबाय आरोना ओमफ्राय बे भिडिअआनो जाहैबाय अलरेडि आं भिडिअखौ बानायखानानै दोनदो आरोना माने दहाय खान्थाल गोमोन जादोंमोन आरोना खान्थाल गोमोन जानायखौ माने खान्थाला आग्लायबाय नालाय बेखौ आङो गोसोखांनानै माने मबाइलाव नुनानै खान्थाल गोमोनाबो माने इदि लारु बानाय जायो आरोना मिथाइ खान्थाल गोमोननि लारु सुजिदो ओमफ्राय बेखौ आङो बानायदो आरोना बे भिडिअखौनो आं दा नोंथांमोनजों सेयार खालामसै आरोना नोंथांमोना जुदि नायनानै मोजां मोनोबाथाय जोबजासे नायलांदो आरोना लारुआ बिराद गोथाव जादों आरोना ओंखायनो आङो भिडिअआव होबाय आरोना मबाइलावसो नुदोंमोन आरोना आङो बे मबाइलनि बायदिथ' आङो बेलेगनि बानायनाय बायदिथ' आङो बुस्थुफोरखौ होजोबाखै आरोना आं न'आव जिखिनि बुस्थु दङ जोंहानाव बेखिनि बुस्थुखौल' बेहाय होदो आरोना खालि मोननैल' बुस्थु होदो आङो ओमफ्राय एकदम सिम्पोल आरोना होमबाबो बिराद गोथाव जादों बिराद गोथाव जानायखाय आङो नोंथांमोनजों सेयार खालामनो सानबाय आरोना भिडिअखौ आङो होनानै होनोसै ओमफ्राय भिडिअखौ होमबा नायलांबाय थादो लोगोफोर खान्थाला मा होनो बेगरखौ आङो जिरख'जोबनानै लाखाबाय आरोना ओमफ्राय आङो मैया इखौ गुन्दै खालामनानै लानोसै आरोना आङो ओमफ्राय मैया आङो गुन्दै खालामखांबाय आरोना खनसे ओमफ्राय आरो एसे दंबावो नालाय बेखौबो आङो खालामबावनोसै फिसायावसो खालामदो आरोना आङो गेदेराव खालामनो आङो बारा मोजां मोना ओंखायनो फिसायाव ओरै खननै खालामनो गोनां जाबाय आरोना जावले जावले दानिया आंना गासैबो जाजोब्बाय आरोना गुन्दै खालामनाया बेनिफ्राय आङो बिथिंजाय साराय जाननानै लाबाय आङो ओमफ्राय आंना सुजिया जोंहा गथ'नि फिसाजोनि नामै स्कुलाव मोननायसो आरोना अंगनबादि स्कुलाव पेकेट ब्रैसो मोनदोंमोन आरोना बिदिनो आङो एवनानै लारु बिदिनो बायदिसिना बानायनानै जागासिनो आरोना बे आंना नै थावाबो जानाय थावसो आरोना आंना बे मालायफोरा रिफाइन थाव बा घिउफोरजोंसो बानायो आरोना बेनिफ्राय आङो जानाय थावसो दंमोन नालाय जानाय थावजोंनो बानायनोसै आरोना रिफाइन थाव जिहेथु जोंहानि न'आव गैया जोंहानि दखानावबो गैयामोन ओमफ्राय सुजिखौ आङो साराय गंसेयाव बिथिंजा होनानै एसे एवनानै लानोसै आरोना आङो ओमफ्राय बिथिंजा आङो एसे बारा जानाय बायदि मोननानै दोनबावबायहाय आङो बेनिफ्राय बिथिंजा आंना थावाबो दुंबाय आरोना थावआव आङो हरबाय खान्थालनि दैया रानजासिम आङो बेखौ बिदिनो एसे एवनोसै आरोना आङो ओमफ्राय एसे खम माने अरखौ एसे खमायनानै लाबाय आरोना आङो ओमफ्राय बिदिनो एवबाय थाबाय आङो एसे खान्थालनि दैया रानजासिम एवबाय थानोसै आरो ओमफ्राय सुजिखौबो एरहोलांबाय आङो एरहोलां बेखौबो एरबाय थाबाय खान्थालखौबो एरहोलांबाय थाबाय ओमफ्राय आङो बे खान्थालाव सिनि होबाय आरोना आङो ओमफ्राय जिखिनि आङो सिनि नांगौबा आं जिखिनि गोदै जागोन बेखिनिखौ होबाय आरोना आङो ओमफ्राय खान्थालाथ' ओरैनोबाबो गोदैखा नालाय एसे खम होबाय आरोना आङो सिनिखौ बिदिनो खान्थालाथ' एसे कालारा बरिया जानानै फैबाय आरोना एसे गोजा जानानै फैबाय मैया आंना जासिगोनानो खान्थाला ओमफ्राय सुजियाबो आंना जाबायानो बर्थमान ओमफ्राय बे सुजि एवनायखौ नैबे खान्थालाव होनानै होगोन आरोना आङो खान्थाल एवनायाव होनोसै आङो दायो आंना जाबाय मैया कालारा बरिया जाबाय गासिखौबो बेयायनो होजोबगोन आरोना आङो मैया बिदिनो होयै आङो एरनानै होबाय जिहेतु आंना केमेरा हमग्रा गैया नालाय ओमफ्राय उनावहाय खनसेनो लुनानै होबाय आरोना ओमफ्राय बिदिनो आङो एरबाय थानोसै आरोना लासै लासै एरबाय थानोसै आङो बरिया जाबाय मैया बिदिनो एरै होबाय थानोसै आरोना आङो सिगोनानो आंनानो बिदिनो एरै होनानै ओमफ्राय लारु सिथुमनोसै आरो दा बेहाय जेबो दै होनांगौ गोनांथि जादिया आरोना ओमफ्राय गाइखेरबो होयोबा होजागौमोन आरोना आङो होदिया जाबाय आंना मैया बेखौ एसे नानानै लानोसै आरोना
दायो लोगोफोर आङो माबायाव गामला दाबोर गंसेयाव लाबाय आरोना ओमफ्राय आखाइयाव आङो जानाय थाव एसे लाबाय आरोना लारु बानायनो थाखाय माने एसे माने आखाइयाव सिथाबनि ओमफ्राय लारुखौबो एसे नुनायाव मोजां नुगोन आरोना एसे आखाइयाव थाव लाब्ला रिफाइन थाव लाबा बांसिन मोजां जायो आरोना ओमफ्राय दाथ' आंना जानाय थावसो ओमफ्राय एसे लानानै दहायबो आं एसे नाखांखाबायमोन आरोना ओमफ्राय बिदिनो लारु सिथुमबाय आरोना आं लारु सिथुमनाय एसे दखाननि मेथाइनि बायदि एसे गोथौबो खालामना होबावलायबायसो आङो एसे नादामलानानै होबावबायसो आङो दखाननि बायदि नुनाय ओमफ्राय दा इदिट खालामनाय समाव जोंहानि फिसाजोआ आंखौ डिस्टार्ब खालामफैगासिनो आरोना ओमफ्राय दाबो बानायबाय आङो जिहेतु आंना थालांबाय थायो बानायथाराखैबो भिडिअ बिदिनो समफोरखौनो मिलायनो हाया जादों नालाय ओमफ्राय बानायथारनाय जायाखै आरोना नै आंना दाबो फिसाजोआनो डिस्टार्ब खालामफैगासिनो आरोना ओमफ्राय आंनानो नायदो लोगोफोर लारुखौ माबायदि नुदो मोननै बुस्थुजोंनो आङो एफा गोथाव लारु बानायनानै जानोसै आरोना लोगोफोर बिराद गोथाव जादों आरोना ओमफ्राय नोंथांमोनहाबो जाफेराखैबा जुदि खान्थालफोर गोमोनफोर जादोबाथाय ओरैनो गारनो नाङा आरोना बिदिनो बानायनानै जाबानो जाबाय बेहायथ' आं जेबो बुस्थुखौनो होआखैना मोननैल'सो बुस्थु थाव आरो सिनिल'सो दरखार जादों आरो नङा होमबा ओंखायनो थारैनो जोबोद गोथाव जामारदों लोगोफोर आंबो फार्स्टसो जादों आरोना आगोल जाफेराखैमोन ओमफ्राय मालायनि बानायनायखौनो नुनानै आंबो बानायबाय आरोना नै आंना जाबाय इखिनि ओमफ्राय आङो एबारनिफ्राय गुल गुल बानायनोसै आरोना गुल गुल बानायलायनोसै एसे बेलेग बेलेग स्टाइल बानायनोसै आरोना बरिया जाखाबाय बरिया नुखादों आरोना हटेलनि बायदिसो नुलायलांबाय आङो ओमफ्राय नोंथांमोनहा माबायदि नुदों कमेन्टआव खिथाहरदो लोगोफोर ओमफ्राय जोबजासे नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरोना लोगोफोर नै आंना लारुआ बरिया जाबाय थोरसिसे ओंखारबाय आरोना मैया नोंथांमोनहाबो बानायनानै जाथारदो गोथावथार जायो बिराद गोथावथार जायो आंबो एबारसो फार्स्ट जादों आरोना मैया नायदो बरिया सिल सिल जोंख्लाबलायथारदो लोगोफोर थारैनो लारुआ जोबोद मोजां जामारदों नङासै एकदम गोथावथार जादों आरोना नोंथांमोनाबो जुदि मोजां नुदोंबाथाय बानायनानै जाबानो जाबाय एकदम सिम्पोलथार आरोना जेबो खस्थ' गैया आरोना ओमफ्राय सुजियाबो न'नि मा होनो स्कुलनिनो मोनखानायमोन नालाय फिसाजोनि ओमफ्राय एकदम न'आवनो थाजोबनाय बुस्थुजोंनो बानायदो आरोना आं जेबो बुस्थु लायब्रबाखै आरोना ओमफ्राय होमबाबो बिराद गोथाव जादों आरोना होमबा दिनैनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायबा नोंथांमोना लाइक खालामना गालांदो ओमफ्राय भिडिअआ माबायदि जादों कमेन्ट हरदो आंनि लारुआ मिथाया माबायदि जादों कमेन्टआव फोरमायहरदो आरोना लोगोफोर होमबा दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबनोसै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन आरोना बाय बाय